बरायबाय नार्जारी एडुकेशन चेनेलाव मर्निं आपडेट्सखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय दा नायदो जोङो माने सेथि खौराङा बे कोविड-19 नि खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों दा जोंहा दा सावस्रि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय बायदिब्ला मैयानि गावनि फेसबुकआव पस्ट खालामनाय बायदिबा जोंहा गासै बेरामा जाबाय 45 जन जोंनि आसामाव आरो बिनिनो गासै फाहामथाय मोननाया जोंहा 34 आरो दासिम थैनायनि अनजिमाया 1 आरो दा बेरामि जाबाय थानाया जोंहा 10 जानानै दङ। बियो मैया हरनिफ्राय दासिम सोलिगासिनो बा गुबुन पस्ट फैथ'वाखै दा बिनि गुबुन मोनसे पस्टनि थाखाय जोङो बा मोनथिनो थाखाय दा हरसिम नेनानै थानांगोन दा बेखिनियानो मैया हरनिफ्राय दासिम पस्ट मोननाया दा खौराङा बेखिनि आरो नैथिनि थाखाय जोङो नैथि खौरांनि थाखाय जों लाबोदों साख्रिनि खौरां जा लखिमपुर मेडिकेल कलेजआ रिक्रुटमेन्ट खालामदों गासै पस्ट 521 पस्टआ ओंखारदों दा बेनिनो जोङो पस्टफोरनि गेजेरावनो केटेगरिस हिसाबै खालामदों बे केटेगरिसआ जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि गेजेराव दा ग्रेड 3 नि गासै पस्टआ जोंहा 333 पस्ट ओंखारदों 333 पस्ट आरो जोङो ग्रेड 4 नि थाखाय 4 ग्रेड होनना बुङो जायखौ बेनि थाखाय जोंहा गासै पस्टआ ओंखारदों 188 पस्ट दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एलिजिबल क्वालिफिकेसना मा होनना बुङोबा ग्रेड 3 नि थाखाय जोङो टेक्निकेल लाइन बे टेक्निकेल लाइननि थाखाय जोङो बिएससि नार्सिं बा आइटिआइ बा बेबायदिनो लेबरेटरि टेक्निशियान बायदि डिप्ल'मा लानायफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दा बेनि आसोल माने मोजां इनफरमेसनखौ मिथिनो थाखाय जों डिसक्रिप्शन बक्सआव जोङो माने लिंकखौ होगोन बा बिनि नटिफिकेशनखौ नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन आरो ग्रेड 4 नि थाखाय जोंहा 9 पास जायखौ जोङो 8 पास होनना बुङो बे बिथांमोना माने एलिजिबल जागोन दा बेनि कन्डिशनफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय जोंनि डिसक्रिप्शन बक्सआव लानो हागोन आरो 15 निफ्राय 30 मेसिम एप्लाइआ जागोन आरो बिनि एजआ जोंहा 18 निफ्राय 39 बैसोनि गेजेराव जागोन बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावबाय आरो थामथि निउस बायदि जों लाबोदों थाखो 6 जायफोर नवोदय माने एग्जाम होदोंमोन जायफोरनि माने जोंनि बर' फरायसाफ्रा दा बिथांमोना नैबे मे दाननि जोबनायसिमहालागै बिथांमोननि रिजाल्टखौ उथ्रिसार फिथाइखौ मोननो हागौ दा बेखिनियानो दिनैनि आपडेट नोंथांमोना मोजां मोनदों प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम।